नाथाय फारागा बेनोल' जेनेबा बयबो मालायनि बुस्थुखौ नायनो लुगैयो। ओइ हो आदै मादैफोरैमोन नोंथांमोनथ' बुजिखाबाय मा बुस्थुनि खोथा बुंदों जोंना थास' बिबार मोजां मानसिया। स' गाइस नैबे भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन सान्दुं गोसाथार अब्लाबो आङो वाल जिङाव बानायबाय आरोना। स' गाइस माबायदि टाइपनि भिडिअ फैगासिनो नोंथांमोनाथ' एसे सानना मोनखाबाय। जोंना थास' बिबार माबा बुस्थु नायनायनि खोथा बुंदों आसोला एसे दा लाजिदोंनो। भिडिअखौ बै दानसिंगार पु लायनाय माबाखौ बानायनानै माने एसे लाजिदोंनो आरोखि। आं बेयाव मोनसे थोंजों खोथा होनगोन मोजां मानसिफोरनिखौ नायनो लुगैबाबो नुवालै। थास' बिबार बिनानाव एसे गाज्रि नोंसोरबायदि टाइपनिखौ ओरैनो जानला मोनला नुलाबायबाय दाख्लैथ' मा फैसा होआलासिनो अफाराव नुला जोबथारबाय सेंग्रा सिख्ला गासिबो नायला जोबथारबाय माथो ओरैनो फ्रियाव नुबाय। मोजां मानसिफोरखौ जानला मोनला नुवा मुल्यबान एसे माबा नोंसोरबायदि टाइपनिया अमुल्य आरोखि गोसो जाबानो नुयो। बेनो खोथाया दा नुबायथ' नोंसोरो बिराद क्लियारलि नुबाय बिनानाव फुरा क्लियार नुबाय गासिबो नुखाजोबदों रावबो नुयि बाद गैला आरोखि नोंनि भिडिअखौ नायनो मिथिबायना एकदम साफा ओइसटिबावसो स्रां स्रांनो आयौ देन्जार नोंबो जेना माथो। एसे लाजिनो सोलोंनांगौलै बिनानाव मिथिबायना दासो गन्थङाव दै हाबदों जालायखांनानै बुस्थुफोरा माबा माबि गावलायखांनानै सालाफोर स' बेबायदि भाइरेल खालामना लानाङा आरो गावनि लाइफखौबो एसे साननांगौ मिथिबाय मानसिया दा सोरखौ सोर नों भाइरेल खालामनाङा नोंनि भिडिअखौ मायाव दाननो हानो सोर सासेनाव दाननो हानो नोंलाय हा दासो माथाया गरम जादों दासो दिमागा गरम जादों दा नोंहा दासो गरम टेमाया गरम जादों दा साला नोंसिनि भिडिअखौ सोर फाग्लाया खावनानै नोंसिनि माबानिफ्राय भाइरेल खालामनानै सोर शेयार खालामना होनाय सोर शेयार खालामना सोर खावना लानानै ओइ मबाइल आजा आजा उसका भिडिअ हे एसा एसा हे होननायनि सोरबा फाग्लाया मिथिनानै नोंसिनि मबाइलनिफ्राय सोरबा बिरबोनानै थ्रोब हाबफैगोन नामा नोंसोर गावसोरनो बिदि शेयार बानायना लायाबा फाग्ला जाथिफोर साला लाजिनो रोङै जात साला मोसौ जात अमात जातफोर साला गुन्दा गुदिसो होनगोन आं साला नोंसोरखौ साला लाजिनाय गैया भिडिअखौ बानायखांनानै साला दा लाजिदों लाजिफ्लादों भाइरेल जानायखाय गोसारनायखाय आरो दा साला मोखां बिजाबाव ओरैबायदि फफाफा थक थाक थाक साला सामफ्रामबो भिडिअखौ हो मोजां भिडिअ मोजां कन्टेन्ट लाबो मा जानला मोनला बेबायदि दानसिंगारफोरनि लाबोलाबाय थायो नोंलाय साला असभ्य साला मैदेर बायदि लोदोदोखायनो जेबो गियान गैया नामा नों साला अमात साइज साला रायबो आङो मिथिबाय। एसे सुद्रायनांगौलै गावनि लाइफखौ गावसो नायनांगौ मिथिबायना थ' एसे साननांगौ मिथिबाय बिदि दानसिंगार जालायदों जालायब्रा सिरि सिरिनो माबायदि मा नोंफानि बे भिडिअ हगारलायनो माबा शेयार बानायलायनाय सोरबा नुजोबलायनाय तुच साला सैमा। नोगोद रायखायोबो आंबोले गाज्रि मोना लाब गैयालै बिनानाव मालाबा लोगो मोनबाबो खिन्थु गाज्रि दा साना आरो मानसिफ्रा होननायलाय होनदों ना गारलायबाय सानैजों जों सानैजोंथ' गारलायाखै गारलायनायालाय रिलेसन दंखायो बाट बेनि मबाइलनिफ्रायनो सोरबा लानानै बिनि वाट्सएपखौ हेक खालामनानैसो भिडिअखौ मोनजोबा सानदों ना आंनि मथे नाथाय जोंथ' बिदि एगारलायाखै गावनि आरो पार्सनेल भिडिअफोर मोनबोदों गावनो गाव एगारलायनो आरोना बेनोसै बेखौनो आं नुदों इखौ नुनाय लोगो लोगोनो बे सोर मानसि आसरित जानला मोनला होननायखाय आरो मेसेज आं फरायनि आबो सना मारै जाखो आबो थास' बिबारनो जाला जेरावबो जारलासो खालामना होबाय बे सासे जेनेबा आं इखौ होनदों बायदि गेलेथारदों आसरित मानसि जागोन आरोना दिमागानो जेबो गैया माने मानसिखौ सुइसाइड जानानै थैथारदों होननानै बेबायदि खालामनो नागिरो आरोना माखासे मानसि दोङो आसरित अननानै प्लिज जेनेबा जोंनि भिडिअखौ बेबायदि माबा खालामबाय शेयार दा खालामबाय थानोसै जाबाय नोंसोर दे थास' बिबार बिनानाव आरो फंबाय दाथ' जाबाय नैबे थबसि देनाय भिडिअफोरखौ दा लाबोसै आरो नेक्स्टआव जाहाथे मोजां कन्टेन्ट लानानै मोजां भिडिअ बानायग्रा जादों आरोखि आरो नैबिदि भिडिअखौ शेयार बानायना दालासै आरोखि गाज्रि जायोलै रेकर्डआ मिथिबायना गाज्रि दाथ' नोगोद एलेव एलाब उन्दै उन्दै गथ'फ्रा नुजोब्बाय आरोखि नोंनि भिडिअ नोंसोरनि भिडिअखौ थास' बिबार होनलायनाय उन्दै उन्दै गथ'फ्रानो एदावलायनाय जाबाय। नोंसोर फोरोंजोब्बाय मिथिबायना स' एबारनिफ्राय एसे दाथ' जाबाय नालाय एसे शिक्षाबो मोनबाय जाबासो शिक्षा मोनो नालाय एसे बुजिदो एसे मोजां कन्टेन्ट मोजां भिडिअ लाबोनो नाजादो आरोखि स' गाइस
दिनैनि भिडिअखौ आङो नै बिसिमावनो दोनथ'नाय जासिगोन आरोखि दे भाइमोन आरो जायफोर गाज्रि मोनदों नायनानै बिसोरो गाज्रि मोनखागोन आरो मोजां मोनग्राफ्राथ' मोजां मोनखागोन नङा होमबा आंनि भिडिअआ नै बिदिनो टाइपनि फैयो स' गाइस एगेन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबैनो जरुर